थांनाय भिडिअआ साउन्डआ जोबोद खममोन बिनि थाखाय आं बयनावबो आंनि नायगिरि बिथांमोन गाइस नोंथांमोन आङो जिबि ब्लग फेमिलि नोंथांमोननाव निमाहा बिबाय गोसो गोरबोनिफ्राय। स' आङो दुब्लिनि माखासे खामानि मावनायावहाय बे मबाइला एसे प्रब्लेम जादों दै नांनानै। स' बेफोर जेखि जाथोआ दिनैनि भिडिअआव इम्परटेन्ट खोथा गुबुन जाथिजों जोङो बाराद्राय बखिजानाय सिगांनि समाव हायाखैमोनबाबो थांनाय माखासे समनिफ्राय जोङो गुबुन जाथिफ्रा थां आरो थांनानै थानो हो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे सानस्रि लिभ एन्ड लेट लिभ जों मालाय थांनायावबो डिस्टार्ब गैया नोंसोरबो जोंखौ डिस्टार्ब दाहो थांनानै थालायनानै हो बे आदर्शआव मोनसे खोथाखौ आं बुंनो लुबैयो जे गुबुना मानो एथ'ग्राब जानला मोनला बखिनाय जोंनि बर' हारिखौ बे डमिन'सनि मेनेजार प्रितम दे रयआ बेसेबां गिदिर मानसि बिलाय मिसा मिसिलाय बिनि सोमोन्दै दिनै सावरायगोन। आं बेखौ होननानै नेगासिनो दंखायोमोन। आं गुबुन दैदेनगिरिफोरनि खोथा राजखान्थिगिरिफोरनियानो होन गुबुन दैदेनगिरिफोरनियानो होन बिनि सायाव माबा मोनसे रिएक्सन होबावो नामा बेखौसो आं नेनानै दंमोन। नाथाय आं नेला अधोर्ज बिनि थाखाय आं धोर्ज खालामनो हाला पेसेन्ट जानो हाला आं आउट अफ कन्ट्रल जाबाय। ओंखायनो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों बे दुथां दुस्थामि फाग्लामिया फाल्थु प्रितम रय देखौ आङो बे भिडिअनि गेजेरजों गोगोम रागा जोंनानै निन्दा होनाय जागोन। बे दाथ' निमाहा बिनाय भिडिअ नोंथांमोना नुनो मोनबाय आं बिनि क्लिप्सखौ होला बे बिबानो निमाहा बिबानो जागोन नामा? सोर बिलाय हु इज प्रितम रय दे बे क'क्राझार बर'नि उथुमाय बादियाव थानानै बर'खौनो बेबादि मुथासेबो नङाना बेयो जों बर'फोरनो दल संगठनफोरनो मुथासेबो नङा। स' बेखौनो दिनैनि भिडिअआव नोंथांमोनजों सावरायगोन। हेल' एभ्रिवान वान सेकेन्ड वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोर नोंथांमोन बयबो मोजां दं। स' गाइस बेक साइडआव मुला फोदोंमोन प्लास्टिक एकदमबारे प्लास्टिक खोबनानैहाय माबादि जायो नायनायसै एसे रज'बाय। दा बाथ्राया जाहैबाय थांनाय माखासे समनिफ्राय आं ओंखायनो बुंनो लुबैदों डाइरेक्टखा आंना सिदा सिदि हाथियारनि जांख्रिथायखौ मोनसे हारियाव फोजोबजामारा नङामोनब्ला बेफोरबादियालाय मा मुथासेबो नङा बुंनोबो हानाय नङामोन। दा सिगांनि समफ्राव आं बिदि होननानै बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिनि थाखाय बबेबा मोनसे पलिटिकेल पार्टिखौ लानानै बे खोथाखौ बुंदों बे नङा। सिगांनि समाव जों थाल लाबानो मोनो बेबादि माखासे बुंनायफ्रा हयथ' जानोबो हागौ ससियेल मिडियानि इनफ्लुयेन्सआ खम मोनखायबो जानो हागौ बा सोरबाया सानदोंबाबो बेफोरखौ फुथिनो हायाखैमोन जों ससियेल मिडियाजों नुनो मोनाखैमोन बेफोरबो जानो हागौ। नाथाय सिगांनि समाव जों बारा नुनो मोनाखैमोन बेबादि गुबुन हारिनि जानला मोनला बखिनाय। गुबुन हारियानो जा एखे हारियानो जा हारिसायानो जा माहारियानो जा जयै थांनानै थालायनांगौ खौसे आमी एकताय जियाय থাকিব লাগে। বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীর লগত অমিল মিলা প্ৰীতি হৈ পেলাই আমি কাম কৰি যাব লাগে উন্নতিৰ ফালে আমি আগবাঢ়ি যাব লাগে बेखौसो जों लुबैदों। दिनै बेवहाय प्रितम रय दे मोन बादिया मोनसे हारियाव गुनजेत बादि मोनसे गावस्रालायनाय दावराव दावसि जालायनाय सोमजिहोनो डमिन'सनि मेनेजार मा खिसावजा बेलाय मा मोस्रोम जेबो नङा। दासो बेबादि दल संगठननि माखासे खोथा ओंखारबोनायावहाय बनसु एबसु बिथांमोन हारिनि माहारिनि जोंनि बर' माहारिनि सिनस्रि आफादफ्रा आवगायबोनायावसो दिनै बे एसे बिदि निमाहा बिफ्लादों। बेनि गोसो सिंनि जेनाखि जेद्दि आरो गोसो सिंनि जेनाखि बेरखांनाय बे रावफोर बेनि मतलबा जोबबावाखैसो। मा जों 8 सिडिउलाव गाखोनाय हारि बिटिसि मोननाय हारि बर' हारिया गोदोनि हिस्ट्रियाव जोङो राजा रानि गोनाङा मा नोंनि गुलाम नों बादि सासे बुन्था सुबुं
प्रितम रय देनि नोंजों बेबादि होनजानांगौ। जों एथ' गिदिर जोंनि बर' रावा HCL आव मर्यादा मोनलायलायनाय हारिया मानि एथ' नोंजों बखिजालानाय मा राव नंखाय फाला मा गाज्रि रावै बर'फोरखौ बर' आइजोफोरनि सायाव नोंथाङा बुंदों। जों माबा बेबादि सोरखौबा मोनसे पार्टिकुलार हारिनि सायाव माबा मोनसे गाज्रि मोननाय खोथा बुंदों नामा? थांनानै थानो होनांगौ। बे जाम्बा बुरबक खि सावजाया मिथिनानै लाथों बर'फ्रादि दावहारुबो बेखौ बुजियाखै बे। बोरैबा जुदि जानांगौबा रागा जोंनांगौबा 2 मिनिटावनो बे सेरेप आथिं आखाइ थफ' जाजोबो। बर'फ्रादि दावहारुबो साहस गोनां बेखौ बुजियाखै बे गथ'आ। मा नाममोनलाय प्रितम रय देआ बुरबकआ सावजाया फाल्थुब गावहा दाखुखाय बेबादि मालायखौ बुंबाय। जोंनि हिस्ट्रिखौ मिथिया बियो। दिनैनि 21st सेन्चुरिनि ओरै आवगाय जुगावहाय बर'फ्रादि बेसेबां स्टेन्डार्ड लिभिंजों थांगासिनो दं। बर'फोरादि बेसेबां पार्लियामेन्ट दिल्ली मुम्बाइ बेसेबां जोङो जोंनि हारिमुखौबो जों दिन्थिगासिनो दङ बेखौ बुजियाखै बे बुरबकआ। बेनि सायाव नोंथांमोना मा कमेन्ट्स होयो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर। जेरैखि जाया नोंथांमोननि साननायखौ फोरमायहर। आं बेखौनो नेनानै थाबाय। स' थेंक इउ फर वाचिं। बाय बाय।